10 थाखा बे थाइबानि बिस्कुट पेक्टरि माबाफोरखौ लांखाया साबुनफोरखौ जास्ट बे दामि बिदिनो थाव गुबै माबा माबि बे जेसेबां दाम गोसा बेखौ लांजोबखायो आरो गालांखाया पुलिसनावथ' जोङो रिपर्ट होफेरनाय जायाखै मानो थांनाय जायाखै ओरैनो बिसिनाव थांब्लाबो बेखार ओरैनो खरसासो गारहैनाय जागोन नामा होननानै आरो बिसोरबो दा इसिबां गुरुत्थ' माबा लाखाया दा बे हिसाबै जों थांनाय जायाखै खुंग्रिं देलायस्रि बाजाराव थांनाय हराव बे सरकारनिफ्राय जोङो मोनसे आसनि मोनदोंमोन सलार बाजारनि थाखाय बिथांमोना अननानै होफैदोंमोन सरकारा दा बे सलारखौ दिनै थांनाय हराव माने सोरबा सिखावफ्रा खावना लांबाय जों बे बाजारनि कमिटिफोरा बिराद दुखु मोनदों बाहाय जोङो बाहाय सिथाय दखान होदोंमोन दा दिनै बेल' नङा अनेक समनिफ्राय बेफोरबायदिनो दखानफ्रावबो लुटिं जाबाय थायो थांनाय नैबे 1 मासनि सिगाङावबो लुटिं जादों दखान गंब्रैयावबो ना दखान गंब्रैयावबो लुटिं जादों दा जों बेबायदि अनेक लुटिं जागासिनो आरोखि दा जोङो बेखौ बिराद दुखु मोनदों मा खावनो लाङो गालामाल दखाननिफ्राय गालामालावथ' ओरैनो 10 थाखा बे थाइबानि बिस्कुट पेक्टरि माबाफोरखौ लांखाया साबुनफोरखौ जास्ट बे दामि बिदिनो थाव गुबै माबा माबि बे जेसेबां दाम गोसा बेखौ लांजोबखायो आरो गालांखाया बे 2018-20निफ्राय जाफिनो आरोखि लुटिङा ओमफ्राय जोङो बे दखाना दिनै दाल' नंला 2003निफ्रायनो जों बे दखानखौ खालामखादों आरो पुलिसनाव थांदों ना थाङाखै पुलिसनावथ' जोङो रिपर्ट होफेरनाय जायाखै मानो थांनाय जायाखै ओरैनो बिसिनाव थांब्लाबो बेखार ओरैनो खरसासो गारहैनाय जागोन नामा होननानै आरो बिसोरबो दा इसिबां गुरुत्थ' माबा लाखाया दा बे हिसाबै जों थांनाय जायाखै गोदो NDB गोनां समफ्राव बिदि जायो बेयाव NDB थानाय समावथ' बेबायदि जाफेरामोन बिथांमोनाबो एसे एनै अबावबाफोर बिदिनो लामा सामा बेरायमोन नालाय अबावबाफ्राव लोगो मोनदों गिनानै सिखावफ्राबो गिनानै फैयामोन खोमा दा नैबे CRP फुरागासे बेजों एसे डिउटि खालामबाय थादोंमोन बे समावबो जायाखैमोन आरो